एस्ट्रोलजि निउमरलजि ससियलजि बाय'लजि पलिलजि थल'लजि सोलोंजोबखाबाय आं उन्दुदो हर जाबाय आङो माबा मिबि सोलोंदों बेनिफ्राय बर' सिख्ला आरो सेंग्राफोरनि भबिष्यतखौ मोजां खालामनोसै आरो जानला माला बाथ्रा बुंबाय थानाङालै नों दाउसि देलाय उन्दुदो दहाय आङो डेट अफ बार्थ राशि मिलायनानै सोर राशिजोंसो हाबा जानांगौ मा थारिखआव जोनोम मोननाया मा थारिखजों लालायनांगौ बबे थारिखआव जोनोम मोननाया मा मान्थआव जोनोम मोननाया मा राशि जायो बेफोरखौ आङो नायजोबनि जानला मानला बेफोरखौ मबाइलाव नायनानै रोंनाय बुस्थु नङालै दाउसि देलाया गासिखौबो रोंजोबगौ साइन्टिस्टल'सो जानो गोसो गैया आं उन्दुदोलै उन्दुदो ओइ बमब्र नों मा थारिखआव जोनोम मोनदोंहाय गैया बेफोर गैया आं उन्दुबाय आरो आंनाव बेफोरबायदि तारिख सारिख सोंनानै जानला माला फौसुलिया खोथाफोरखौ दा बाहायलाबाय रोंबाय आंहाबा सेनिफ्राय गुसिम अनजिमाया दङ नालाय बेनिफ्रायसो अनजिमाया बारायलाङो थारमाने आं सेनिफ्राय गुसिम हमनांगोन 1 थारिखआव सोर गोग्लैयो 2 थारिखआव सोर गोग्लैयो 3 थारिखआव सोर गोग्लैयो बेखौ आङो दाजाब दानख' खालामनांगोन गिबियावनो 1 थारिखआव सोर गोग्लैयो बेखौ नायग्रोनि र' आच्छा 1 थारिखआथ' 1 थारिखखासै 10 थारिखनिया 1 थारिखआव गोलैयो लाथिख'खौ दानख'ना होनांगौ ओमफ्राय 19 थारिखआबो 1 थारिख जायो माने 1 जों 9 जों दाजाबनानै 10 मोनो ओमफ्राय 10 खौथ' लाथिख' थांखाबाय तारमाने गासैबो 1 निफ्राय 30 थारिखनि गेजेराव जेसेबां डेट अफ बार्थ दं गासैबो मोनसे डिजिट खालामनांगौ आरो दाजाबनानै मोनसे खालामहैनांगौ आरो जेरै 28 थारिखआ मा जायोमोनलाय 28 जायो ओइ बालसो आंबो 2 + 8 बेसेबां जायो 10 बेबो आरो 10 जालायबाय आरो लाथिख'खौ दानगारबासिके थिग बेबायदिनो जाय मानसिफोरा 11 थारिखआव जोनोम मोनदों बे 1 + 1 2 जागोन आच्छा बुजिबाय माने नाम्बारखौ जायफोरा मोननै थारिखआव मोननै नाम्बाराव जोनोम जादों बिसोरखौ दाजाबनानै मोनसेयाव लाबोथारनांगौ अके खोनाबाय सेंग्रा सिख्लाफोर नोंसोरो 1 निफ्राय 9 सिम गावबागावनि नाम्बारखौ केलकुलेट खालामनोबा दाजाबनांगोन दाजाबफा सोरनि थारिखआ मा थारिखआव 11 बा 11 से लिरदो 13 बा 1 + 3 लिर 25 बा 2 + 5 लिर बेनिफ्राय मा ओंखारदों दाजाबनानै आरो मोननै ओंखारबावदोंबा बेखौबा आरो बोखावनानै दाजाबफिन ओमफ्राय मोनसेयाव लाबोफिन हमना ला 29 हमना ला 29 दे 2 दाजाब 9 बेसेबां जाखो 11 जाबायना 11 आरो 11खौ दाजाबफिनबाव 1 दाजाब 1 नैयाव गोग्लैगोन होमबा नैयाव सोर गोग्लैगोन नैयाथ' 2खा बेनि उनावहाय 20 बेनि उनावहाय 11 थ' बांद्राय ट्रिक मिथिनो लुगैदोंबा नैबे दाउस्रि देलायखौ फल' खालामबानो जाबाय टेन्डार बुस्थु नायदों आं ओमफ्राय मोजां आइडिया फोरोंगोन खर' गाज्रि जाबाय नामाब्रा दाउस्रि देलाय नों मानसिया खर' गाज्रि जाबाय नामा मानो जालाबायनांगौ जाखो आंहा मानसिफोरखौ बार्थडे नायनोसो खिन्थानो सोलोंहांनो नागिरदों दा गिबियावनो गावनि नाम्बारखौ मिथिग्रोनाया मोजां मिथिबाय 1 निफ्राय 9 नि गेजेराव गावबागावनि बबे अनजिमाया गावना गोग्लैयो बेखौ नायग्रोनांगोन बेनि उनावहायसो मानसिफ्रा मिथिगोन दा जानुवारिनिफ्राय डिसेम्बरसिम जोनोम मोननाय मानसिफोरनि राशिया मायाव गोग्लैयो बेखौबो खिन्थागोन आं बेवहाय पन्जिखा अजा नायखांनायनि दरखार गैया आं वेस्टार्न कालचारनि गासिबो टेकनिकखौनो खिन्थाजोबगोन आं जानुवारियाव जोनोम मोननायनि राशिया मा गोग्लैयो फेब्रुवारिनिया जुलाइनिया गासिबो खिन्थाजोबगोन आं बेनि उनावहाय लासैनो खिन्थालांजोबगोन आं सेंग्रा सिख्लाफोरनि भबिष्यतखौ आंनि आखायावनो लाजोबगोन आरो मोजां खालामजोबगोन आरो गोदाव सोराव माथा गला खालामनो खामानि मोनाखै नामाब्रा ओइ बाल खेसेव मा थारिखआव जोनोम मोनदोंहाय बाल नोङो खिन्था दरखार गैया बाला हौवानि थारिखखौबो मोजाङै मिथिया लेखायाव लिरदों बेलेग रियेलाव जोनोम मोनदों बेलेग जायखिजाया आंनि फेभरेट जोनोम थारिखआनो 1 थारिख आरो 6 थारिखहाय 6 थारिखआव जोनोम मोननाय मानसिफ्रा बांद्राय खस्थ' खालामनाङा आरो 6 थारिखआव सोर जागोन मिथिबायना सोर जागोन होनबाय 24 15 थारिख आरो 6 थारिख आंनि फेभरेट डेट अफ बार्थ खिन्थु आं
थारिखआव जोनोम जायासै आं 2 थारिखआवसो जोनोम जादों नों मा थारिखआव जोनोम जादों जायाखै बेफोरखौ दावराव खालामबाय थानांलाय मानो बिदिब्रा नोंलाय मानसिफोरखौ फाग्ला फाग्लि खालामगोन नामाब्रा नों बाथामिस लासै लासैनो आं नोंखौबो नायनानै दिहुनगोन आङो नों मा थारिखनि केराव केसाव 7 थारिखनिसो नामा बाल ना 2 थारिखनि बाल नोंलाय सोरथा उन्दु 2 थारिखनि जागोन बेनिखायनो आदर माला बाला एसेयावनो दाय 2 थारिखनि मानसिबाथाय गाब्ला बेलेग थारिखनि मानसिफोराबो गाबो बेलेग थारिखनि मानसिफोरा 100% मोदै बोहोयोबा बे 2 थारिखनियाव जोनोम जानायफ्रा एकदम बाराद्रायथार एरै नोंनो 2 थारिखआव जोनोम मोननाय पालन सुलिबोना बिराद राखिनि नुयोहाय जोंखौ केव नाथाय गोसोजों बेसे मोजां सिरि था उन्दुदो आं बाबाय खोनासंनो बबेनि इसिबां गोरों देखायदों मानसिफोरा नोंखौ खर' गाज्रि जोनगोन मिथिबाय बेनि खोथाखौ रावबो लानाङा ओरैनो खर' गाज्रि बाथ्रासो बुंदों लायाबासो जाबाय आं मोजांसो लासैनो गासिनोबो मोजां डिटेल्स होगोन आं खर' गाज्रि जागोन नोंनि खोथाखौ लानांगौबा बालसो उन्दुदो आङो फरायबावनि गुड मर्निं सिखिरि गुड मर्निं नोंनि थाखाय सुप बानायदों आं बेखौ लोंनानै हो अब्ला देहाखौ मोजां मोनगोन थेंक इउ बानलु बेदां औ बुं बानलु बेदां आंनि थाखाय एसेबां खस्थ' खालामनाङा जेबो नङा बानलु बेदां नोंलाय माबाफोर जाबायना जायाखै आंखौ जेबो साननाङा गावनि देहाखौ सिगांग्रो नाय बानलु बेदां थेंक इउ स' माच नोंदि आंखौ केयार खालामदों जोंलारि आइ होप नों मोजाङैनो दं आसा खालामो नोंनि जार्निया मोजाङैनो मोजां जागोन बेखौनो आं मिजिंथिबाय दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया ला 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 लु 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 ला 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 लु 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 गथ'फोरखौ मोजां मेथाइ फोरोंबानो जायो मानि जानला मानला मेथाइ फोरोङो नोंलाय अरे अमा राजानि मेथाइसोब्रा बे अमा राजानि मेथाइखौ जानला मानला मानसिफ्रा खननो हायाथ' आंनि मेथाइखौ ओरैबायदि मानसिफ्रासो खननो हागोन एसे एकदमबारे गिनो रोङि खर' गाज्रि माथा गरम साहस गोरा बुजिनो गोरों मानसिफ्रासो आंनि मेथाइखौ खननो हागोन जालायखो आरे नंगौब्रा अमा राजा जानो हानायाबो एसेबां गोरलै नङाथ' अमा राजाखौ बुजिनो मानसिफोरनो मेलेम नांगौ मेलेमजोंल' हानाय नङा सोलो बोलो गोहो गासिखौबो नांजोबगोन अमा राजाखौ बुजिनो ना मा होनो बेटा बेटिफोर नंगौ हुइना बाद लान्जाय टेम्पार्ड पार्ट आच्छा बारु थाइबानि लारु मा नांगौ फिसाफोर नोंसोरनो देनाय नोंसोरनो जेखौ नांगौ बेखौनो होगोन नै बे अमा राजाया आंनो बेबी डल नांगौ आंनो सानक्रिम नांगौ दैद मा नोंनालाय देलायग्रिल'ब्रा अफ्रि बेथियानो बिया नोंहासो सानस्क्रिम माबा क्रिम दैद आंनो बेखौ नांगौलै आफा आरो नों होगोन होननानै बुंखादोंना आंनो बेखौ नांगौ आरे बेटा फुटबल गेलेब्रा बेडमिन्टन गेले आं फुटबलबो गेलेया क्रिकेटबो गेलेया आं रिल्स बानायनो आंनो क्रिम नांगौ लागाव दानाबा आंना फिसालाया बिदिसो ओंखारबाय सासे रिल बानायग्रा बानायथों आरोहाय गाज्रि बुस्थुथ' बानायाखैना मालायफोरबायदिथ' गाज्रि बुस्थु जाया लोङा दुस्थ' खालामा आच्छा बारु थाइबानि लारु जागोन दे ओमफ्राय हांग्रि सना मा नांगौ नोंनोलाय गथ'फोर लानायानो आंनि थाखाय थोजासे आरो जेबो नाङा आंनो नै बिदि होनबानोथ' आन्दायो मानसिया आयै नोंबो माबा मोनसे ला नायनोसै दे मोनहैग्रोथोंसै आच्छा बारु थाइबानि लारु ला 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 लु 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 ला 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 लु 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 मानो फन खालामबाय थायो नों आंखौ आं आंनि न'नि मानसिफोरनि फनखौनो रिसिभ खालामा आंनि फनखौ नोङो रिसिभ खालामाबा खि गयो नैबे दाउस्रि देलायनिखौ मानो फन हरदों बुं नोंसानि बिफाया दाखालि गुवाहाटियाव हटेलाव सिख्लाफोरजों उन्दुहैदों खुगाखौ सामलायनानै खोथा बुं नङाबा आं आंनि गेदेरसिन मानसिबाबो रेसपेक्ट होआ बदतमिज गथ' नैबे दाउस्रि देलाया ओरैनो बाथ्रा बुङा मिथिबाय आंनाव प्रुफ दङ खिन्थु आं हाफांनो खोन्थाथ'वाखैसो आरो माने रुमबां बर' एक्ट्रेसजों बिसोर मोनसे हटेलावनो थादों आरो अमा राजाबोदों बे खोथाखौ आंनो मानो खोन्थाहरनांगौ नोंहा जायनो खोन्थानांगौ बेनो खोन्थाबानो जाबायना दाउस्रि देलाया सैथोखौनो बुंदों ना आफाया बेफोरबायदि खालामारदों आंहा आफानि सायाव फोथायनाय दं आंहा बेनाव माबा सोंहरनो होननानै फन हरनाया बिफानि खाहानि खोन्थाना फनानो
जालायबायसो थास' खुगासो आंनाबो बाला थास' आयो बाला माथो सन्थ'सो ओइ सन्थ' ओइ सन्थ' ओइ सन्थ'ला खाफाल गैला दुब्लियाव एसे थांनोलै आं र'हाय थांनो हागोन बेनि सिगां फंसे बाथ्रा बुंलाय नों माब्ला जोनोम जानाय गसाइ मानो नांगौब्रा माब्ला जोनोम जानाय नोङो मा सनाव मा थारिखआव ओमफ्राय मा मासाव आं मोनथियालै भाद्र मासाव जोनोम जादोंनो अके भाद्र मासनि मा थारिखआव जोनोम जादों नों आं मिन्थियालै आइयासो मिन्थिगौ गावनि डेट अफ बार्थखौनो मिन्थिया रख'ला मानो नांगौब्ला आं मैया हराव हरसेयावनो एस्ट्रलजि निमरलजि ससियलजि बाय'लजि माबा माबि लजि सोलोंबायना आं थारिखखौ मिन्थियालै जायखिजाया भाद्र मासाव होननानैल' मिन्थियोलै आं बाथमिस नोंनि थारिखखौ मिन्थिनायमोनब्ला आं नोंनि भबिसत नायगौमोन ना आं मिन्थियालै इफोरखौ आं रोङा आं दुब्लियाव थांनोसैलै बारा रावखौबो मोनला आरो आङो हाला मोनथियाखै बिसोरो दाउस्रि देलाया मा साइसनि सोरखौबा लोगो मोनबाय बायोदां सोरनाव सोंनो ब्रह्मखौथ' आं सोंनो गोसो गैथारा बेयो आंखौ बायदिसिनासो बुंगोन हाफांखौनो नायग्रोनोसै नामा ओइ माथो थबसि फैदों ओइ थबसि रथ'लाय रथ' मामोन नों मा थारिखआव जोनोम जानाय बाल मानो नांगौमोनबा है जाम्बि मोजाङै खोन्था नोंनि मोजांनि थाखायसो सोंदों आं उनावबाथाय आं फैसासो लासिगोन मिथिबाय ओरैनो खस्थ' मेगन मोदै आङो अनलाइनाव आङो रिसार्च खालाम सोलोङाखै मा सोलोंदोंहाय नायनो बाल मानसिनि डेट अफ बार्थ नायनानै मानसिनि भबिसत खोन्थानो आरो मबाइलावबो अजा फोरोंलायो जाम्बि आग्लायनाय अजा सोलोङाखैहाय आङो निमरलजिसो सोलोंदों आं आजाब दामख' अजाफोरालाय गोथैसालि मायबा मायबि बोरैबा बोरैबि फुजा होलायलायनांगौ आंना बिदि नङाहाय आंना नाम्बार मिलायबानो जायो दे खोन्था मा थारिखआव जोनोम जानाय नों 12 थारिखआव होनदों खोमाहाय आंखौ 12 थारिखआव औ 12 थारिखआव आयौ बाला बेनिखायनोथ' संसारा मोजां जायाखै नोंना जाय मानसिया 3 थारिखआव 12 थारिखआव आरो 30 थारिखआव जोनोम मोनो बेबायदि हिनजावसाफोरनि खाफालानो सुनि जायो आयौ नंगौ नामासै नंगौथ' आरो मानो होनोबा 3 थारिखआव गोलैजोबो 30 थारिखआव जोनोम मोननायफ्रा 3 थारिखआव गोग्लैयो आरो 12 थारिखआव जोनोम मोननायाबो 3 गोग्लैयो से दाजाबनै समान 3 माने 3 आरो 3 थारिखआसो 3 थारिखखासै जेरै अनजिमाफोरा 1 निफ्राय 9 सिम दङ 1 निफ्राय 9 सिम थिग बायदिनो डाबल अनजिमाबाथाय बेखौ डाबल केलकुलेट खालामनानै जि मोनो बेनो आरो जेरै नोंनि डेट अफ बार्थआ जुदि 25 जानायमोनब्ला 2 + 5 7 जागौमोन आरो दा नोंना 12 थारिख नालाय 1 + 2 + 3 जाबाय आरो दा 3 नालाय 2 खुथियाथार बे 3 थारिखआव 12 थारिखआव 30 थारिखआवबाथाय दा बुंखासै अयथासार हौवाफोरजों थगायजागोन मोजां मोननायाव थखाल' मोनगोन थखा संसार जाबाबो थखा आयौ नंगौ होमबा आं मा खालामनांगौ जेबो खालामनाङा बिदिनो थाबाय थागोन नोंहा दे खैफोदखौ खोन्थाबाय जेब्ला मा खालामनांगौ बेखौबो खोन्थादो आं मोनथिया मा खालामनांगौ बेखौबा हले आं जायखिया खोन्थानाल' होबाय आरोखि हौवाफोराबो 3 थारिखआव 12 थारिखआव 30 थारिखआव जोनोम मोननायफ्रा हौवाफोराबो एसे गाव फसन जानाय हिनजावखौ मोननाय नङा आरो पापिफोरा मोजां हिनजावखौ गोसोथोयो गावसोरखौ गोसोथोनाय नङा बिसोर मिथिबायना उपाय गैया बेलेग थारिखआव जोनोम मोननायफोराबो दुखु मोनगोन मोजां मोननायाव फोथाय खेबस' खालामजागोन नाथाय नोंसोरनि थारिखआ बांसिन गाज्रि थगायजागोन मिथिबाय आंबो माने आंनि थारिखनिफ्राय नोंसिनि थारिखनि मोजां मोननायाव थखा होजानाया गाज्रिसिन जागोन आरो हौवाफोराबो जाय बे थारिखआव जोनोम मोनदों बिसोरबो
फसन माबाखौ गावसोरखौ मोजां मोननायखौ मालायनि फसनखौसो मोजां मोनबावगोन पापिफोरा बेनिखायनो मोजां गोसो थोनाय हिनजावखौ नागिरबाबो मोननाय नङा बिसोरो थाबनो बेलेग थारिखआव जोनोम मोननायफोराबो जागोन खिन्थु 3 थारिखआव 12 थारिखआव 30 थारिखना बांसिन गाज्रि जागोन होमबालाय माबा मोनसे उपाय होदो आरो रासि मिलायनानै हाबा जादो होमबासो जागोन नङाबा थैजासिम बिदिनो दुखु थाबाय थागोन अके जाथ'बाय आं थांलायनोसै बापावै थफसि मा मोखां सोम-सोमलै दाउस्रि देलाया बुंदों 10 थारिखआव 12 थारिखआव 30 थारिखआव जोनोम मोननाय हिनजावसाफोरा रिलेशनशिपआव संसाराव खस्थ' मोनगोन होननानै हौवानि अननाय मोजां मोननाय मोना होननानै बेनि खोथाखौ कि लायो बेनि आबायजां खोथाखौ कि मानियो मा बेनि खोथाखौ मानिनाङा बे मानसिया सैमा फाग्लिजों अरजानायखायनो एसे गाज्रिथ' बिनि खर'आ बेनिखायनो जेबो साननाङा दे बे ओरैनो बखिलाबायो बे मानसिया बारा मोजां नङा आरो मालानिफ्राय एस्ट्रलजि सोलोंलायखोब्रा बेलाय मबाइलाव नायनानैनो ओइ बेनि खोथाखौ कि लायो नामा ओइ गोदाव सोराव थांदो दा नोंजों रायलायबाय थानाय नुबाबो आंना हिनजावा सन्देह जालायगोन दे होमबालाय बे दाउस्रि देलायाबो देन्जारलै मानसिफोरखौ जाम्बा जाम्बि बानायनो गोदान खायदा नागिरलायबाय आरो बे आजालै दाउस्रि देलायजों रावबो हामारालै फाग्लालै मानसिया बिराद फाग्लालै ओइ फाग्लि खर'आ गाज्रि जाबाय नामा नोंना हा दाउस्रि देलाय मा गोसोखांब्रबाय थायो नोंलाय अबेनि मा जाखांफैदोंहाय आं बुंनायखौ लाजिदों 1 थारिखआव जोनोम मोननायखायनो अहंखारि बारा नोङो जानला मानला बुंलाबायनाङा नोङो दाउस्रि देलाय खोनासं 1 थारिखआव 10 थारिखआव 19 थारिखआव 28 थारिखआव जोनोम मोननायफोरा एसे अहंखारिसिन जानो नागिरो मानसिफोरा आरो बिसोरनो गोरोंसिनबो जाबावगोनसो आइडियाबो थाबावगोनसो बिसोरना एसे बांसिन मानसिबो अनगोन अननायालाय होमबाबो इग'आबो जि बारा जागोन मा होनलाबायदोंहाय नोंलाय गोरावसो मा 1 थारिख 10 थारिख बेलाय बे अनजिमाया 1निफ्राय 9ल'सो दङ बाखि मिलायनानैसो 100 200 300 जायो नङा होमबा थिग बिदिनो 10आबो 1 जायो मिथिबाय लाथिख'खौ दानोब्ला ओमफ्राय 19आबो 1 + 9 10 जालायबाय आरो 10खौ माबाखौ 0खौ दानोबा 1 जायो माने अनजिमाखौ नोंनि डेट अफ बार्थनिफ्राय दानख'नांगौ आरो नों 22आव जोनोम मोनदोंबा 2 + 5 7 26आव लोगो मोनबा 2 + 6 बेसेबां जायो 8 बेफोरबायदि आरो गोदावसोराव थां बेनिफ्राय आं नोंनि खोथा खोनासंनो गोसो गैया हे मानसि अहंखारि नोंनि बिखुनजोआबो 1 थारिखआव जोनोम मोननायखाय नोंखौ नायनो बायो नोंसोर सानैया न' गंसेयाव थाबाय थाबा बिराद दाबायदि जालायबाय थागोन आरो लोगो जालायोबाथ' नोंसोर सानैनि बायदि पावारफुल लोगोआनो गैया खिन्थु 1 थारिख जोनोम मोननाय मानसिफ्रा एसे आं गावनिखौ लाजानो लुबैयो बाथ्राखौ सिङाव थानो बिराद बायो ओमफ्राय उपाय गैयावसो सिङाव थागोन मिथिबाय सरकारि साख्रि मावबाथ' सानफ्रामबो हांथोनो जानानैसो सरकारि साख्रि मावगोन प्राइभेट जब मावबाथ' हाङानो गखागोन बेनिखायनो इन्डिपेन्डेन्ट खामानि मावबासो सान्थियाव थानो मोनगोन नोंसोर बायदिया जेरै नों जानला बुंलाबायनो हायाव गोदाव सोराव आरो बेफोरखौ बुंनोसो फैदों नामा आं फ्रियावसो खोन्थादों उनावहाबाथाय नोंनिफ्राय फैसा लागोन आं फैसा नोंनो फैसा थाइसेबो होआ नोंनि खोथाबो खोनासङा आं बाला अहंखारि गासियाबोथ' फाक्का सिंह राशि जाखागोन नोंना आगस्टआव मा थारिखआव जोनोम मोननाय नोंलाय बोरै मिथिगौ आगस्टआव जोनोम जानायफोरा सिंह राशि जायो होननानै जोंनि भारत हादरनिया एसे बेलेग जायो आङो बाहेर हादरनि वेस्टार्न हादरनिखौसो लादों आरोखि माने सिम्पल नों गावनि राशिखौ जुदि नायखांनानै मोनाखैबा नों गावनि माननिफ्रायबो हमनो हायो नों जुदि आगस्टआव जोनोम मोनदों अब्ला नों सिंह राशि बेयो जोंनि इन्डिया राशि नङा बाहेर हादरनि राशि आरो आगस्टआव जोनोम मोनजोबनायाबो गासिबो सिंह राशि जायो बे नङा जुलाइ 23निफ्राय आगस्ट 22सिम जायफ्रा जोनोम मोनदों सिंह राशि जायो वेस्टार्न कालचाराव जुदि इन्डियायाव पन्जिका नायखांनानै मोननायखौबा आं मिन्थिया अब्ला बेलेग जायो आरो वेस्टार्न कालचारनि राशिखौ लायोबा मान्थआवनो हमनो हायो गावनि डेट अफ बार्थखौ नायनानैनो नोंनाव 1 आगस्ट नालाय नोङो दायो सिंह राशि ओरैबायदि रागा गोसा हेफाजाबबो होग्रा आरो अहंखाराथ' अहंखार दंखायो आरो बे अहंखारनि थाखाय नोंसोरखौ माहाजोनबो खालामो ओमफ्राय
नोंसोर बायदि मानसिया सिख्ला समाव बांद्राय माहाजोन जाया हाबा जाखांबा नोगोद हौवाखौ माहाजोन खालामनो हायो जाला माला बुंनो हायो नोङो हो दालाय नङा नोंथ' दुखियाथारमोन गोदो सिख्ला समाव दा माहाजोन जाबाय बिदिनो 1 थारिखनि केटेगरिनि मानसिफोरा सिख्ला समाव बिराद खस्थ' जागोन उनावहायसो हाबा जाबाथाय माहाजोन जागोन हौवाखौ माहाजोन खालामगोन सेंग्राफोर जुदि माहाजोन जाजानो लुगैदोंबा 1 थारिखआव 19 थारिखआव 10 थारिखआव 28 थारिखआव जोनोम मोननाय सिख्लाखौ हाबा खालाम गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबायना मिथिबाय नंगौहाय बेवहायबो डेट अफ बार्थ मिलायसो हाबा जानांगौ मिथिबाय नों 1 थारिखबाथाय 8 थारिखआव जोनोम मोननाय हौवाफोरजों हाबा दाजा मिथिबाय बा 1 थारिखआव जोनोम मोननाय हौवाफोरा 8 थारिखआव जोनोम मोननाय सिख्लाजों हाबा दाजा मिलायलायखाया 8 थारिख बोलेथ' बेसेबां जागोन 26 17 थारिखआव जोनोम मोननाय 1 + 7 8 17 26 आरो 8 थारिखआव जोनोम मोननायफोरा 1 थारिखनिजों हाबा दाजा 10 थारिख 19 28 निजों हाबा दाजाखा गोसोफोरा मिलायबाबो जानायानो जोबनाय नङा प्रब्लेमानो जोबनाय नङा मोनसेनि उनाव मोनसे खैफोदानो गोलैबाय थागोन अनलायलायबाबो गोजान थालायबासो एसे मोजां जागोन खाथि थालायबाथ' अनलायबाबो संसारानो मोजां जानाय ना खैफोद मालाबा दार ब्रेव लन लाबायनो माबा मोनसे मावबायनो बिजनेस मावबायनो बिजनेसानो लस जाबायनो गोदाव सोराव बाथ्रा बुंनाय नोंनि खोथा खोनासं आं थां बेनिफ्राय नै सानसे आंखौ नागिरनानै फैगोन नों गोदाव सोराव मानसिफोरखौ माथा गला खालामनो ओरैनो बाथ्रा बुंलाबायो गावनिखौल' जानाय बायदि मोनो मानसिफोरखौ नंगौ साननानै दा गाबख्राव होबाय थागोन बे मानसिफोरखौ असाइस बासाइस नारजि बुदां फिसा दा साननैसो खामानिफोरालाय माबायदि सोलिदों मोजाङैनो सोलिदों आयै एसे बहाबाफोर बेरायनानै फैदो आरो बेसेथो खामानि मावबाय थानो बेरायनो सानबाबो जाला माथो बहा जानो बे बिहामजोनि थाखायनो जेबो जानो रोंला नोंहा मोजाङैनो थांदो आरो आं बुङो फिसा बे बिहामजोआ नोंनि खर'खौ गला खालामबाय हायोबा माबा मोनसे राहा लादो होननानै दायो बेफोरखौ जेबो दा बुंसै आंलाय मोजांखौसो बुंदों दा बेबायदि हिनजावजों रायजो जाबाय थाबा ना सुख मोनगोन ना सान्थि मोनगोन बिमा जानानै आं बिदि बुंदों जेब्ला एसे मानिनानै लादो आरो बेफोरबायदि खोथा दाबायले आयै नै आं बुंबा गाज्रियानो जायो माथो बुंबावनो दानि रोंखा राखा मानसिफोरखौलाय थांनोसै आं अफिसाव बुदां नोंसाया मा बुंदोंहाय जेबो बुङाखैलै नोंखौ आंनिफ्राय गोजानाव था होननानै बुङाखै होनलाय हैद बेफोरबायदि नङा आरो नारजि बुदां नों आंनो खोथा लाखुमाग्रा जाबायना दाखालिबो गुवाहाटियाव थांनायाव नों आंजों मोजां रायलायाखै आरो दाउस्रि देलायाबो नोंजों रायलायबाय थाग्रा जादों मा जालायखुमादों नोंसोर सानैया दहायबो दाउस्रि देलाया जोंनाव फैनानै बायदिसिना बखिलांदों मा बुंदों मा थादों गावसो मिथिगौ आरो बेनि खोथाखौलाय आंनि सिगाङावलाय मानो बुंदोंब्रा आं जेबो मिथिथारालै नों मानो बांद्राय खोथाफोरखौ सानब्रेलाबायो हामालै सानब्रायाखै आं नंगौखौसो सोंदों दा जेबो नंगौ नङा गैया बेयावहाय आं थांनोसै बहा मा बहा साइडआव नारजि बुदाङा खोथा लाखुमाथारदों दाउस्रि देलायनावनो सोंनांगोन आरो बेबो माबा दाना माबा मिबिसो नायखांग्रा जाबाय मानसियानो माबा बुंगोन माबा खिन्थागोन खर' गाज्रि खालामनायावल' धान्दा मारिबाय थायो जोंलारि जोंहानि न'आव नोंखौ बरायबाय एन्टनिय' औ आं बै गंसे न'आवसो बांसिन थायोमोन दा आइया बै न'निफ्राय बेवहाय थाफैबाय बुंनो थाङोब्ला आइ आरो आफानि गेजेराव जेबो सोमोन्दो गैला मा औ नाथाय आं मिन्थियामोन बेफोरखौ जेबो नङा दे आं नोंनो खोन्थाखायाखै जायखिजाया नों बांद्राय जेबो टेनसन लानाङा अब्लाबो आं एसे नार्भास जादों नोंनि आइयाबा आंनि आइया नोंखौ लिंहरखादों बेनिखायनो जेबो टेनसन दाला ए सफैबाय मोजाङानो जाबाय दे मा होननोथो गसंबाय थाखो थौदो न' सिङाव जोंलारि थौदो बेखौ खामानि मावग्राया लाबोगोन नोंसोर न' सिङावल' थां जेबो नङा थां न' सिङाव जिरायहै बिबारि औ मेडाम एन्टनिय'नि रुमखौ मोजाङै साजायदों दा औ मेडाम एन्टनिय'नि बेगखौ लांनानै एन्टनिय'नि रुमखौ खेवहैथां आरो एन्टनिय'नि थाखाय मा खालामनांगौ मा खालामनाङा आं गासैखौबो लिस्टखौ लिरनानै होगोन थां मोजां माबा मोनसे जानायनि लाहार फाहार खालामहैथां जागोन मेडाम जोंलारि नों मिन्थियाखै आं नोंखौ मानो लिंहरदों जापाननिफ्राय नाय नैबे क्लिअपेट्रा मा खालामनो हायो आच्छा बार' थाइबानि लारु बा हटेलाव फैनाय लोगो लोगो दामि बुस्थुसो नांगौना नोंसोरनो बेलेग समावबा सिंग्रा जाग्रा मानसिफोरानो बा दिनै पास्ता माबा मिबि नांगौ माथो जाखो
रे जेबो जायाखै स' बेटा बेटी आं बाहेरनि बुस्थु जाना दे उदै गाज्रि जायो आजिखालि बाहेराव बिराद लेथ्रा लेथ्रा संग्रा जाबाय मिथिबाय बेरायनो लाबोनायानो सिगिबायसो थायोहाय माबा आरे बुहुमानो बिदि सोलिबाय नालाय सिगिनांगौबो जायोब्रा दे जियानो जाया मानो इन्जय ना मा बुङो बेटा बेटी फन फैदों आंनाव हेलौ बोरो फैसाया मानि फैसा मोनायाव जुदि फैसाखौ होआ नाजिबोदां आरो नोंखौ खानायाव गैया बाल्ला अके बाय र आं दाहाय कल खालामगोन दे ना जागोन ना दाउस्रि देलाय अके आल्ला लोखिसारा दाउस्रि देलाया जेरावबो सान्थि दोनमारलालै होनदों दाउस्रि देलायालाय बे खर' गाज्रिया जानला माला फाव फान्दाय नागिरबाय थायो आंखौ दा लोगो हमैनि र' मा गोदान खायदा बोराय खालामनायदों बियो आंखौ नंगौ नामा वाव अमा राजा सारसो माथो हिन्जाव गथ' गथायखौ लानानैबा बेरायनो फैदों आंखौबा लोगो हमनो हाया बियो फैसा बिबाबो दाना आंनो होआ खालामबाय र' बेखौ हेलौ माबार बाहेराव ओंखारबो मा होनखो माबार बाहेराव ओंखारबो आच्छा बारु थाइबानि लारु आच्छा नोंसोर बेवहायनो जिरायथ' माबाफोर नांगौबा अर्डार खालामनानै जाबावबानो जाबाय आं बाहेराव थांनि आच्छा बारु थाइबानि लारु नों बेवहायसो दं हिन्जावजोंबा बेरायनो हादों आंजोंलाय मानो बेराया नोंलाय मानो बेवहाय फैनांगौ जाखोब्रा आंनि हिन्जाव दं गथ' गथाय दं बिदि खावब्लि नुजाफैनाङाब्रा आंनो फैसा नांगौ नङाबा नोंनि हिन्जावनो थांनानै खिन्थाहैगोन आं आं दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव हिन्जावजों टाइम स्पेन्ड खालामदोंलै न'नि गथ' गथायजों नों बिदि डिस्टार्ब खालामफैनाङाब्रा आं मिथिया आंनो फैसा नांगौ आच्छा बारु थाइबानि लारु बेसेबां फैसा नांगौ नोंनो बेसेबां नांगौ आंनो 10,000 10,000 गैयालै माइनाव 1,000 दं लानानै थां आंनो 1,000खौ नाङा दसेनि उनाव आंनि लोगोफोर फैगोन आं 1,000जों मा जाहोनो जागोन आं गाबोन हरगोन नोंनो गाबोन दिनै थां बे रेस्टुरेन्टाव नङा बेलेग रेस्टुरेन्टाव थां आं गुगोल पे खालामगासिनो थां माइनाव सना आंनि फिथर थां 5 मिनिटनि गेजेरावनो हर आंनो फैसाया आच्छा जागोन दे थां गोसो थोजेननाय बायदि मोनलायलायदों माथो सेंग्रा बायदि मोनलायलायदों गावखौनो मैया दाखालिसो सेंग्रा देरफुनायमोन दा गथ' साथामनि बिफा जागारबायना ओंखायनो बोरैबा सिख्लाफोरजों एदाव जाबा सिख्लाफोरजों बोराब जाबा मोजां मोनलायलायो माथो दा बेखौनो आंनिफ्राय सोलोंना दे हामा पाप नाङो आच्छा बारु थाइबानि लारु दे गाबोन लोगो मोनलायनोसै दिनै दोनथ'बाय बाय